खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 2 मे 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउसफोरखौ जागायनोसै। गिबियावनो दङ जोबथेसालियाव जोबजानाय बारग' एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो हानाय काउन्सिल सरकारनाव थोंजों गोहो गैया। बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नंगौ, आथिखालाव बर'फोरनि गेजेराव गोबां सुबुंफोरनि गोसोआव बे सोंथिफ्रा सिखारबाय थादों जे जेलाव जोबजानाय बारग' एनडिएफबिफोरा मानो बिटिआर गोरोबथाजोंबो गवासै होनना, मानो रावबो नाजायासै होनना। मिथिनाय बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा बे बाथ्राखौनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बुंदों दि केस उइथड्र खालामनाय, जेलाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बख'नाय, हाइक'र्टनि केस, नियानि केस बेफोरखौ माब्रैबा राजखान्थियारि बिथिंजों बन्द' खालामना बख'नो हायो नामा होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं होननाबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिना होबावो मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। जिसिए समफ्रामहारि बिथाङा फिन गोबां रायजो राजाफोरनो अनसुंथाइ होदों। मिथिनाय बायदिब्ला समाज सिबियारि जिसिए समफ्रामहारि बिथाङा गोबां समाव बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांनाय रायजो राजाफोरखौ हेफाजाब होबोगासिनो दङ। थिग बेबायदिनो मैयाबो बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाथामारि, मिस्थांगुरि, कलबारि, सलमारि आरो निमागाव गासै दरबा गामिनो बारहुंखा आरो सारन्थाइजों न' बुफायजानाय रायजो राजाफोरनो त्रिपाल राननानै होनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बुरासा प्राइमारि इउपिपिएलनि खौरांगिरि मेल। थांखिया जादों दाखालि थांनाय 28 एप्रिल खालि बिपिएफ राजखान्थि हान्जाया गसाइगावआव मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव इउपिपिएलनिफ्राय गासै सा 26 सोद्रोमाफोरा बिपिएफ राजखान्थि दोलोआव हाबदों होनना बुंनाय जादोंमोन। नंगौ, बे बाथ्राखौनो लानानै मैया बरासा प्राइमारि इउपिपिएलनि आफादगिरि सन्जिब बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंदों दि जाय बिथांमोनहा बिपिएफआव जयेन जादों बिथांमोनहा गासैबो बिपिएफनिनो हेफाजाबगिरिखामोन। लोगोसे बिथाङा बुंबावदों दि बिसोरो थिर नङै सुबुंसो दिनै बिपिएफनि जथुम्मा जाबा बिपिएफआव हाबो आरो गाबोन इउपिपिएलनि जथुम्मा जायोब्ला बिसोरो इउपिपिएलआव हाबो। मख'जाथावदि बिथांमोनहा बेबायदि बिपिएफआव जयेन जादों होननाया नंखाय होननाबो खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिना होबावो। आसाम सरकारा आल्फाखौ जेरैबायदि सनमान होयो, जोंनि बर'फोरनि बारग' एनडिएफबिफोरखौ समान नोजोरजों नायाखै बाथ्राखौ बुंदों आसाम जातीय परिषदनि जयेन्ट सेक्रेटारि कास्टम बसुमतारी बिथाङा। नंगौ, बे बाथ्राखौ बुंदों मैया गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव बारग' एनडिएफबिफोरजों खुंजानाय बैसागु बिदाय फोरबोआव बाहागो लानानै। मिथिनाय बायदिब्ला दाबो बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनावबो गोबां बारग' एनडिएफबिफोरा जेलाव जोबनानै थानांनाय बाथ्राखौनो लानानै बुंदों दि गुबुन गुबुन जायगाफोरावबो मोनसे गोरोबथा जाखांनायनि उनाव जांख्रिथायारिगिरिफोरा गजोबो, नाथाय बिटिआर गोरोबथानि उनाव मानो बारग' एनडिएफबिफोरा दाबो गवाखै बेखौ मिथिया। नाथाय आसाम सरकारा जांख्रिथायारि दैदेनगिरिफोरखौ लोगोसे फंबाय साननानै बिथांमोनखौ हगारनानै आसामनि जौगानायनि हाबाफारिफोराव बाहागो लानो होनांगौ होननाबो दाबि खालामना होबावो। रुनिखाता इउएन एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवदों। मैया 1 मे एबा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सान। नंगौ, बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो फालिबोनाय बायदिनो देग्लायनि 33थि रुंसारि सानखौबो मैया दतमानि थुलुंगाफुरियाव गाजा गोमजायै फालिनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, इएम देवरेवा नार्जारी, एमएलए जयन्त बसुमतारी आरो गोबां फरायसालिमाफोरनि गोरायुं आरो फोरोंगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। फारसेथिं चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता इउएन एकाडेमियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनाय जायो, जेराव बे बेखेवनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बसुमतारीया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होयो होनना मिथिनो मोननाय जादों।
सासे आनजाद होगिरियानो गासै मोन 47टा बिफानाव पास जादों। नोंथाङा खोनानानै आसरित मोनदों नामा? नंगौ, दायो आसामाव बायदि बायदि बिफानजों साख्रिनि थाखाय खुंजानाय आनजादफोरनि फिथाइफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे फोसावबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मोनसे मेजिक जादों। मिथिनाय बायदिब्ला दाखालि 30 एप्रिल खालि सावस्रि बिफाननि 4 ग्रेडनि फिथाइखौ फोसावनाय जादोंमोन, जेराव सासे बिजाथियानो गासै मोन 47टा मासियाव उथ्रिसारनो हादों। अदेबानि सासे सुबुङा मोनसेल' मासियाव साख्रि मावनो हायो। बेनि अनगायैबो गोबां फरायसाफोरानो सोरबा सोरबा 25निफ्राय 30 मासिफोराव उथ्रिसारनो हादों। बेनि थाखाय गोबां बिजाथिफोरा गावनि मोनथायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन नामा होनना गोबां आनजाद होगिरिफोरनि गोसोआव सोंथि सिखारदों। नाथाय बियो बोरै जागोन बेखौ समासो फोरमायसिगोन। मैया गरेस्वर सोहोराव गासै गं 26टा CCTV केमेरा फोनांजाबनाय जायो। नंगौ, दायो आसाम सरकारनि बानजायनायाव गोबां सोहोरफोरावनो CCTV केमेराफोर फोनांजाबनाय हाबाफारिफोरा जाबाय थादों। बेबायदिनो बे थांखिखौ लानानैनो दायो गोबां जायगाफोराव एबा सोहोरफोराव बेबायदि गोबां सिखाव एबा समाजारि बेरेखा हाबाफारिफोरा जाबाय थानायखौ नोजोर बोनानै फारसेथिं दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाया जायो। मख'जाथावदि बेबायदिनो गरेस्वरावबो गोबां जाथायफोरा जालांबाय, नाथाय दायनिगिरिफोरखौ हमनो मोननाय जायाखै। बेखौ नोजोर बोनानैनो मैया गरेस्वर सोहोराव गासै गं 26टा CCTV केमेराफोरखौ फोनांजाबनाय जायो होनना MCLA पबित्र कुमार बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायथिना होदों। बजालियाव गोबां आइजोफोरा हरखाब राजा लामायाव फैनानै सरकारनि हेंथायै होसिख्रावदों। जाहोना जाबाय अरुणोदय आसनिखौ लानानै। आइजोफोरा फोरमायनाय बायदिब्ला बजालियाव अरुणोदय आसनिखौ लानानै गोबां दालालिफोरा रां लानानै मोननाङै आइजोफोरनो होदों आरो मोननो गोनां आइजोफोरा जानगाराव थानो गोनां जादों। बेनिखायनो आइजोफोरा बेबायदि दालालि खालामग्राफोरखौ बोखारनांगौ आरो अरुणोदय आसनिखौनो रावनोबो होनो नाङा होनना दाबि खालामो। लोगोसे बे दुर्नीति जानायनि सायाव थारैनो नायबिजिरनो थाखायबो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम दाबि खालामनाय जायो। आइजोफोरा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गासै 1000 गं फरायसालियाव गिदिंनाय हाबाफारिखौ आबुं खालामबाय। नंगौ, आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दासान्दि उड़िष्या रायजोआव बिसोरनि सोलोंथाइ थासारिखौ बुजिनो थाखाय दाखालि साननैनिफ्रायनो उड़िष्यायाव दंहैयोमोन। नंगौ, थारैनो मिथिनाय बायदिब्ला गुबैयै बिथाङा बिसोरनि सोलोंथाइ खान्थि आरो थासारिखौ मिथिनो थाखायनो बे दावबायनाय हाबाफारिखौ लादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव मैयासिम गासै गं 1000 फरायसालिफोरखौ नायदिंनाय जाबाय। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथाङा बिटिआरआव सोलोंथाइ खान्थिखौ बडलेण्ड स्कुल एडप्शन प्रग्रामनि जोहै मावफुंलांनो थाखाय खोथा होनाय जायो। फारसेथिं बे हाबाफारियावनो इएम रन्जित बसुमतारी, बारग' MLA कमल सिंह नार्जारी आरो बिटिआरनि सोलोंथाइ बिथोनगिरि जगदीश प्रसाद ब्रह्म बिथांमोनहाबो बाहागो लाहैनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। BPFआ आदिबासि सेल दादों। नंगौ, मैया सालबारि ओनसोलनि गुबुन गुबुन कमिटि BPFनि नुजाथिनायाव गासै सा 15 सोद्रोमाफोरखौ लानानै मानास हाग्रानि सेराव मोनसे ब्लक कमिटि आदिबासि सेल BPF दानानै होनाय जायो। मख'जाथावदि आफादगिरि महरै बिकास बराय आरो गाहाय नेहाथारि महरै रन्जन माहाथु बिथांमोनखौ लानानै बे गोदान आदिबासि BPF सेलखौ दाफुंनानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।